लोगो नोंहा दाखालि 15 आगष्टआव सोरजों थांफाया? आंहा गैया, रावबो लांफाग्रा गैयैनि थांनोनो मोनासै। आंहा बयफ्रेन्डजोंसो थांदों। जा मानसिखामोन, बाब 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 बाब। ओरै थांबा ओरै जेव जेव, ओरै थांबा हरै जेव जेव। लोंनाय जानाय दुगैनाय, आयु बिराद मानसिमोन। गैया, जोंना खाफाल गाज्रिनि गाज्रि, रावजोंबो नायसनजाया, लांफाग्राबो गैया। खाफालानो बिराद गाज्रि आंना, आयु आयु आयु। गामिनि सेंग्राफ्राबो लांफाया, लोगोफ्राबो लांफाया। बिदि जायो नामा? मालाबा थांगोन ना, ज' थांफागोन र'। नोंखौबो दख'ना लाखा आरो दुगैनो। दैया जा गुसु जायो जामबिलाय। दाबावथार दे लोगो, दाबावथार, आं थांफाथारगोन एबारहाय। फैसाफोरखौ बाद हो, बिमानिफ्राय खावनानैबाबो लांथारगोन आङो एबार। दे जागोन दे। नोंना बयफ्रेन्डना मा जाखो आवगोलनिया? बिराद हेन्डसामथारमोनथ' नोंना बयफ्रेन्डआ। गैयाहाय फाग्लि, आंनालाय मा बयफ्रेन्ड थालाबायखो। बे सिथाब आंजों ओरैनो रायज्लायफैबाय थायोमोन। खेल होथ्राखै आं फाग्लाखौ, दाउलाखौ। आखलानो लाजाथारामोन बेना। बिदिसोमोन आरो। आंनि लोगो दङ सासे क'क्राझारनि, बेखौनो लादो नोङो एबार। नोङो लांफागोरल' आंखौ सरलपारायाव एबारहाय। बिराद मोजां फुरथि खालामगोन, अमा सेक होनाय जागोन, फारौ सेक होनाय जागोन। आरो मा मा मोनो बाजाराव लांफाखानोसै, एवथुम एवथाम जाहैगोन दे लोगो दे। दे र', आं सम मोनबा फ्रि जायोबा नोंखौ एबार लिंहरगोन आङो, मिथिबाय लोगो। थ'दो होनबालाय लोगो, थांनोसै, बेलासिबाय। औ थ'दो लोगो, दा ओंखाम ओंख्रि संहैनांगौ आंहाबो। फैदो, सिखारदो। औ थ' लोगो थ'। थाब थाबाय लोगो, थाब थाबाय थ'। फैदो लोगो, फैदो।